मा नोंथाङा मिन्थिगौ ना जेब्ला बे बुहुमनि महरानो गैयामोन एबा बुहुमा गैयानोमोन जेब्ला खोमसि आरो खोमसियानोल'सो दङमोन जेब्ला रावबो मानसियानो गैयामोन जेबो दंफां लाइफांफोर गैयामोन नख्राङाव हाथरखिफोर गैयामोन नाथाय अब्लाबो इसोरा बैयाव दङमोन आरो इसोरनि गोथार बोसोन बाइबेला बुङो दि इसोरनि जिउआ दैनि सायाव गजबदोंमोन। साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ जय मसीह होननानै खुलुमहरदों आरो लोगोसे बरायदों। अनजाग्रा नायगिरिफोर दिनै जोङो बे भिडिअनि गेजेरजों मोनसे बेबायदि बाइबेलनि गोबां सोमोनांथाव बिसयाव बाथ्राखौ सावरायगोन जि बाथ्रायानो जागोन जागायजेननायनि से बालाबनि 2 सिरिनि गेजेराव जा बाथ्राफोर दं जे इसोरनि आत्माया दैयाव गजबनानै दङमोन बे बिसयाव जोङो बाथ्राखौ सावरायगोन आरो बेखौ जोङो गोथौयै बुजिनो नाजागोन। इसोरा दैनि सायाव मानो दंमोन? बे दैया मानि नेरसोन एबा बे दैया माखौ फोरमायो? खोमसिया मानो दंमोन? मा बियो जागायजेननायनिल' जारिमिन नामा? ना बियो जोंनि जिउनिबो जारिमिन? दिनैनि बे बोसोना नोंनि साननाय, नोंनि फोथायनाय आरो नोंनि आत्मिक जिउनि जिथु नायनाय दङ, आत्मिक जिउनि मेगनजों जिफोरखौ नायो बे गासैबो सोलायनो थांगासिनो दं। दा बेयावहाय भिडिअखौ गोसो होनानै जोबजासिम नायलांदो। जोंनि जि सावरायनांगौ जि गाहाय बाइबेल सिरि दं बे जाहैबाय जागायजेननायनि 1 बालाब 2 सिरि खनसे फरायनानै होनो हास्थायदों। पृथिबिया महर गैयि आरो सुनसानमोन आरो दै गोथौनि सायाव खोमसि दंमोन आरो इसोरनि जिउआ दैनि सायाव गजबदोंमोन। सेथि बाथ्रा बे जाबाय बुहुमनि थाथि महर गैयि आरो सुनसान। अनजाग्रा नायगिरिफोर जेब्लानो जोङो इसोरनि बोसोनखौ बेखेवगोन जागायजेननायनि 1 बालाब 2 सिरियाव जोङो मोननो हागोन दि बुहुमा महर गैयि आरो सुनसानमोन। बुहुमा महर गैयै आरो सुनसानमोन बे बाथ्राखौ मोजाङै बेखेवनो थाखाय आङो नोंथांमोननो इब्रि रावनि मोननै सोदोबखौ लानानै फैदों आरो बे मोननै सोदोबनि गेजेरजोंनो बाथ्राखौ रोखा जागोन। सेथि सोदोब बेनो जाहैबाय तहु आरो नैथि सोदोब बेनो जाहैबाय बहु। तहुनि ओंथियानो जादों बेले बेजे, थांखि गैयै। बहुनि ओंथियानो जादों खालि उदां, जिउ गैयै। बेनि ओंथियानो जादों बुहुमाथ' सोरजि जाबायमोन नाथाय बेखौ साजायनाय जायाखैमोन, जिउ गैयामोन, समायनाया गैयामोन एबा समाय होआखैमोन। बेयो गोबां गोनांथिथारदि मानोना जोङो बेनि गेजेरजों मोनथिनो हायोदि इसोरा दावराव दावसिनि इसोर नङा, बियो आब्रुथि आरो थांखिनि इसोर। गोबां सुबुंनि जिउआबो दिनै बेबायदिनो जिउ दं नाथाय थांखि गैया, हां दं एबा हां लादों नाथाय गोजोननाय गैया, गासैबो दं नाथाय थोनाया गैया। बेनिखायनो बाइबेला बुङो दि इसोरा बेबायदि थासारिखौ सोलायनो फैयो। नैथि बाथ्रा दै गोथौनि सायाव खोमसि। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरि नोंथांमोन जोङो मोननो हायोदि जे गोथौ दैनि सायाव खोमसिया साग्लोबनानै दङमोन। अनजाग्राफोर बे गोथौ दैयालाय माथो? बाइबेलाव गोथौ दैखौ गोबांजों रुजुनाय जादों। जेरैहाय सेथि बाथ्रा मिथिनो मोनै, नैथि बाथ्रा गिनाय, थामथि बाथ्रा दबथायनो हायै गोहो, ब्रैथि बाथ्रा बिजिरनायनि सिगाङाव रायजो। गितफोरनि 69 नम्बरनि 2 सिरि। आङो बेहेरबारियाव गोदोलांबाय। आरोबाव फरायबावनि जेरेमिया 4 बालाब 23 सिरि। आङो पृथिबिखौ नायहरबाय, नाय बियो स्रिंस्र' आरो सुनसान जाबाय। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन बेनि ओंथियानो जादों सोरजिनायनि सिगां मोनसे बेले बेजे थासारि दंमोन। अनजाग्रा नायगिरिफोर मोनसे गोसो होनांगौ बाथ्रा दं। खोमसिनि ओंथिया बे नङादि बैयाव जे सैताना दङमोन, बे नङा। बाइबेला बे बिसयाव रोखायै बुङोदि खोमसि माने सोरां गैयै। जेराव इसोरा गावनि सोदोबखौ बाहायाखै एबा रावखौ बाहायाखै बैयावनो खोमसिया दंमोन। थामथि बाथ्रायाव जोङो थांदोनि बेनो जाहैबाय इसोरनि जिउआ एबा इसोरनि आत्माया दैनि सायाव गजबनानै दङमोन। जागायजेननायनि 1 बालाब 2 सिरिनि गासै बाइबेल सिरिनि गेजेराव जि बाथ्राफोर दङ बाथ्राफोरनि गेजेराव बे मोनसे सक्तिशालि एबा सोमोनांथाव मोनसे बाथ्रा जेरावहाय इसोरनि आत्माया दैयाव गजबनानै दङमोन होनदों। इसोरनि आत्मानि बाथ्रा एबा इसोरनि जिउनि बाथ्राखौ बेरखांहोदों। बेयाव जि बर' रावाव बर' बाइबेलाव जिउ होननानै बुंदों नाथाय हिन्दी रावाव आत्मा होननानै बुंदों। दा बै आत्मा एबा जिउनि थाखाय इब्रायारि इब्रि रावाव मोनसे सोदोबखौ बाहायनाय जादों। बे सोदोबानो जादों जाहैबाय रुवास इल'हिम आरो बेनि ओंथियानो जादों सेथियाव दं जाहैबाय हां लानाय, नैथि बार, थामथि गोहो, ब्रैथि जिउ होनो हानाय गोहो आरो बे आत्मायानो दैनि सायाव गजबनानै दङमोन। आरो दा बे बाथ्राखौ इब्रायारि इब्रि रावाव ओरैहाय बुंदों मारासेफेट होननानै बुंदों, जेखौ गजबनाय होननानै बर' रावाव बुंदों बेखौहाय इब्रि रावाव मारासेफेट होननानै बुङो। आरो बेनि ओंथियानो जादों सेथि दाउ बायदि दाउदै सायाव जिरायनाय, नैथि रैखाथि होनाय, थामथि संसाराव जिउ लाबोनो साखाफारा जानाय। हुदा बिजाबनि 32 बालाबनि 11 सिरि। खुरुवा दाउआ जेरै गावनि बिसाफोरखौ बिरनो फोरोङो। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरिफोर ओंथिया रोखा एबा बाथ्राया रोखादि इसोरनि आत्माया जिउ सोरजिनो साखाफारामोन। बै समाव जि गजबनानै थादों होननानै बुंनाय जिथु बाथ्रा बेनि ओंथि बे जाहैबाय बुहुमाव जिउ सोरजिनो थाखाय इसोरा साखाफारा जानानै दङमोन। ब्रैथि बाथ्रा अनजाग्रा नायगिरिफोर इसोरनि आत्मा एबा इसोरनि जिउआ मानो दैनि सायाव दंमोन? बेनो जाहैबाय गुदि सोंलु।
जे इसोरनि आत्माया मानो दैनि सायाव दङमोन, मानो हायाव गैयामोन, हानि सायाव मानो थायाखैमोन एबा हानि सायाव मानो गैयामोन। सेथि जाहोन, दै माने जिउनि जागायजेननाय। दिनैनि बिगियानगिरिफोरा बेखौ मानियो एबा बे बाथ्राखौ बुङो, जेराव दै दं बेयाव जिउ दं, जेराव दै दं बेयावनो जिउखौबो सोरजिहोनो हायो एबा जिउआ थांनानै थानो हायो। बिगियानगिरिफोरा बेखौ फोरमान होदों। इसोरा दैनि सायाव बिनिखायनो दंमोन दि बियो जिउखौ जागायहोनो थांगासिनो दङमोन, थामथिमाव दङमोन। नैथि जाहोन, दै माने गोथार खालामनाय। अनजाग्राफोर, बाइबेलाव दैखौ गोबांजों रुजुनाय जादों। जेरैहाय से बाथ्राखौ बुंनो नागिरदों जाहैबाय, बे जाहैबाय साखोन सिखोन खालामनायाव, साफा खालामनायाव। नैथि बाथ्रा, गोदान जागायजेननो थाखाय। थामथि बाथ्रा, गोजामखौ सुस्रांनाय एबा दैजों सुनानै गोदान खालामनाय। दैफोरखौ बेफोरबायदि खामानिनि थाखाय बाहायनाय जायो। बेनिखायनो जहननि 3:12 ओरैहाय बुंनाय जादों जे दै आरो आत्मायाव जुदि सारि जाफिनाब्ला होननानै बुंदों। दा बेनिखायनो जागायजेननायनि 1:2 सिरिनि जिथु पेटार्न दङ, बे पेटार्ना जाहैबाय दै प्लास आत्मा। येस अनजाग्राफोर, जल प्लास आत्मा, बे मोननैजों मा जादों? नया सृष्टि जादों, गोदान जागायजेननाया जादों एबा गोदान दाजानायफोरा जादों, नया सृजन जादों। फिन आरोबाव बुंफिननो हास्थायदों जे जहननि 3:12 मा बुंदों? दै आरो आत्मायाव सारि जाफिनाब्ला रावबो आफानियाव हाबहैनो हानाय नङा होननानै बुंदों नालाय, थिग बेबायदिनो जेनेसिसनि जागायजेननायनि 1:2 सिरियाबो बेनिनो मोनसे पेटार्न। बे जाहैबाय दै आरो आत्मा, दै प्लास आत्मा समान नया सृजन, गोदान दाजानाय जादों। दै आरो आत्मानि गेजेरजों गोदान दाजानाया फैदों। इसोरनि आत्माया जे दैनि सायाव दङमोन, बिनि थामथि जाहोन, जे मानो दङमोन बिनि थामथि जाहोना जाहैबाय एबा कारना जाहैबाय, बे जाहैबाय भबिष्यतनि मोनसे सेदु, साया सायख्लुम। जागायजेननाय एबा जेनेसिस आरो लोगोसे निउ टेस्टामेन्ट, बे मोननैनि बाथ्राखौ बुंनो नागिरदों। जेनेसिसआव जों जागायजेननायाव दै मोननो हादों आरो बे दैनि गेजेरावनो निउ टेस्टामेन्टआव बाप्तिस्मानि बाथ्राया फैदों। आरो जों जागायजेननायाव जि आत्मानि बाथ्रा मोनदों, बे गोदान रदायाव गोथार आत्मानि बाथ्राखौ जोङो मोनदों। जि जागायजेननायनि 1:2 सिरिनि जिथु बाथ्रा दङ, बे बेले बेजे जि आरज कथा दङमोन, गुलाय गुजाय दङमोन, बे बेले बेजे गुलाय गुजायखौ निउ टेस्टामेन्टआव गोदान रदायाव जों मा नुनो मोनदों? बे जाहैबाय पापनि गुलाय गुजाय। आरो जागायजेननायाव जे सोर सृष्टि खालामदों, दादों, बे सृष्टिनि बाथ्राखौ जोङो गोदान रदायाव गोदान जोनोमनि बाथ्राखौ मोननो हायो। इसोरनि जिउ एबा आत्माया जे दैनि सायाव गजबनानै दङमोन, बेफोरनोमोन गासै ओंथिफ्रा। दानाब्ला 5थि बाथ्राखौ बुंनो नागिरदों, बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट आरो जागायजेननायनि 1:2 सिरिनि गेजेराव मा सोमोन्दो दं। अनजाग्रा प्रिय नायगिरि नोंथांमोन, जेब्ला जिसु ख्रिस्टआ बाप्तिस्म लादोंमोन, माथाइनि 3:16 सिरियाव जोङो नुनो मोनोदि गोथार जिउआ मासे काबुतार फारौनि महराव फैनायखौ जोङो नुनो मोनदों। अनजाग्राफोर, बिनि उनावनो जोङो बुंनो हायो दै दाजाब आत्मा जादों, जल प्लास आत्मा, आरो बिनि उनावनो जिसु ख्रिस्टआ गोदान खामानि मावदों आरो बिनि उनावनो जिसु ख्रिस्टआ खामानिखौ जागायजेनदों। आरो बेनो जागायजेननायनि 1:2 सिरिनि गासैबो जाफुंसार जानायनि फोरमान एबा जाफुंसारनाया। दानाब्ला फैदो जोङो 6थि बाथ्रायाव। अनजाग्रा नायगिरिफोर, बे बोसोनफोरा जोंखौ मा फोरोङो? अनजाग्रा नायगिरि प्रियफोर, थारैनो बुंनो थाङोब्ला जों बेखौ बुंनांगोन जे साजायनाय गैयै जिउआवबो इसोरा दं, बेले बेजे जिउआवबो इसोरा थायो। जुदि नोंथांनि जिउआ बायग्लिबायब्ला एबा बायग्लिनानै दङब्ला, जुदि खोमसियावबो दङब्ला आरो नों गावखौ उदां खालि मोनदोंब्ला, इसोरा बेबायदिनिफ्राय खारा, नाथाय इसोरा बेबायदियावबो नोंजों लोगोसे गजबनानै दं। अनजाग्रा प्रियफोर, जेब्लासिम बाथ्रा बुङा बै समसिम आत्माया खामानि मावा। जागायजेननायनि 1:3 सिरि, इसोरा बुंबाय सोरां जा आरो सोराङा जाबाय। आत्माया खामानि मावनो थाखाय थामथिम दङमोन एबा थामथिम जाखानानै दङ एबा थामथिमाव दं। जेब्लानो सोदोबखौ होबाय, सोलायनाया फैबाय, दा होनबाय, दाजाबाय। 7थि बाथ्रा जों नायनि अनजाग्राफोर, दिनै इसोरा मा मावनो हास्थायो एबा मा खालामनो हास्थायो? दिनैबो बियो जेराव खोमसि दं, जेराव गिनाय दं, जेराव खालिपन दं एबा उदां दं, इसोरनि आत्माया बैफोराव गोजावनानै दङ। बियो नोंनि जिउआव, बियो नोंनि नखराव, बियो नोंनि खामानिफोराव जेरावबो थानानै खामानि मावगोन। खालि नों जुदि दिनै बुङोब्ला, फोरबो आंनि जिउआबो महर गैयै सुनसान होननानै नों जुदि बेबायदि बुङोब्ला, दिनै अब्ला आत्माखौ खामानि मावनो हो, बाथ्रा एबा बोसोनखौ बुंनो हो, नोंनि जिउआव सोलायनायखौ जानो हो। जागायजेननायनि 1:2 सिरिया सोरजिनायनि खालि जागायजेननायल' नङा, बेयो नोंनि जिउनि जागायजेननायबो जानो हागौ। जेराव खोमसि दङमोन, सोराङा फैबाय, दै दंमोन, जिउआ फैबाय, बेले बेजेमोन, गुलाय गुजायमोन, नाथाय मोनसे सिरिबाङाव फैबाय। मानोना इसोरनि आत्माया बैयाव दङमोन। दिनैबो बै आत्माया नोंनि जिउनि
बै दैयाव गजबनानै दं। खालि मोनसे खामानि मावनायनिल' गोनांथि, बेनो जाहैबाय इसोरनि बोसोनखौ बुंनो हो, इसोरनि बोसोनखौ मावनो हो आरो नोंनि जिउआव सोमोनांथावखौ जानो हो। नाय नोंथांनि जिउआ अब्लाना बेसेबां डिसिप्लिन गोनां जागोन आरो मोनसे समायना जागोन। अनजाग्रा नायगिरिफोर, जागायजेननायनि 1 बालाबनि 2 सिरिनि सायाव जि सोंलुफोर दङमोन, मिजिंथिदों नोंथांमोना बे गासै सोंलुनि फिननायखौ मोनबाय होननानै आरो नोंथांमोना बुजि मोनबाय होननानै। इसोरनि आत्माया दैनि सायाव मानो दङमोन, गजबनानै मानो दङमोन आरो बै खोमसिया मामोन आरो बै दैया मामोन, बेफोर गासैखौबो बुजिजोब्बाय होननानै आङो मिजिंथिदों। आं हानायमानिखौ आंनि थिंनिफ्राय नोंथांमोननो फोरमायनो नाजाबाय आरो बेनि गेजेराव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आंखौ सुद्रायहरगोन, फोरोंहरगोन। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे लाइक होनोबो दाबावसै आरो भिडिअखौ शेयार खालामनोबो दाबावसै। दे अब्ला दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'नो हास्थायबाय। प्रेज द लर्ड, जय मासि, थेंक इउ।